मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर हालामाव दा फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो बिटिआर हालामावबो गेलेनाय बिथिङावबो उन जानानै थायाखै। द'जिगुथि लक'प्रिय गोपीनाथ बरदलय ट्रफिया इउनाइटेड चिरां दुआर एफसीआ ASEB स्पर्ट्स क्लाबखौ फेजेननानै फाइनालसिम सौहैनो हाबाय। बे बर' माहारिनि थाखाय इनायनो गोग्गाथाव आरो रंजाथाव खौरां। मख'नो गोनांदि दिनै ASEB स्पर्ट्स क्लाब गेलेगिरि हानजाजों इउनाइटेड चिरां दुआर एफसीआ नारानाथा जुजिलायनानै सितु बसुमतारीनि सोमोनांथाव जोसननायजों 1 गलाव देरहासार जाना इउनाइटेड चिरां दुआर एफसीआ फाइनालसिम सौहैनो हायो। जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेचआ फैगौ 4 एप्रिलाव गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिस्मुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।